21 নৱেম্বৰত আমি যন্তৰ মন্তৰৰ নতুন দিল্লীত আমি এটা বৃহৎ এটা প্ৰতিবাদী ধৰ্ণা কাৰ্যসূচী আমি ইয়াত ৰূপায়ণ কৰি তাৰিখে অসমৰ প্ৰায় 30টা জিলাত প্ৰতিটো জিলা সদৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই প্ৰতিবাদী এটা ৰেলী কাৰ্যসূচী আমি ওলাম। আৰ্টিকেল 280 সংবিধানৰ 6ষ্ঠ অনুসূচিত সংবিধান বিধিয়ক পাৰি হ'ব লাগে আৰু অন্যথা আমি আন্দোলন ঘোষণা কৰিছোঁ। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि राव। होमब्ला नभेम्बराव बिथांमोना दिल्लीयाव सोमावसारनायनि खोथाखौ लाबाय। बेनि सिगां जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दं, नोंथांमोनजों गोबां खोथा बुंनांगौ दं। थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना बबेहाय एंगेज दंमोन? थिखा थुखि टेन्डार बायदिसिना खामानिफ्राव एंगेजमोन नामा? जायनि जाउनाव गोबां जाथाय जालांसेयावबो बिथांमोना थाब एक्सनखौ लानाय जों नुनो मोनाखै। 5 बोसोराव बिथांमोना जेबो जे समाव बर'फ्रा होखारजादोंमोन बे समावबो बिथांमोना जेबो एक्सनखौ नेसेसारि एक्सनखौ लानाय जायाखै। नाथाय नैबे फिन 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा फैनाय लोगो लोगो बिथांमोनखौ जोबोद थाब एक्सन लानाय, जोबोद स्ट्रं देखायनाय रायजो राजाफ्रा नुदों। नंगौना नङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय रायजो राजाफोर। दा बेजों लोगोसे साननांगौ बाथ्राया बिराद गिदिर आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद। बे आफादा दिल्लीयाव सोमावसार, जोंनि ओनसोलाव सोमावसार, आसामनि जिखुनु जायगायाव सोमावसारा मानो, मानि थाखाय सोमावसारोमोन गोदो? बड'लेण्डनि थाखाय। खारन बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड नांगौ। जेजोंखि मोना सोमावसारनायनि गेजेरजों मोनथों बा पुलिसनि गेजेरजों मोनथों, मोननांगौल'। जायखि लाबोआ, हाग्रामा महिलारि सार लाबोबाबो, प्रमद बर' सार लाबोबाबो, दिपेन बर' सार लाबोबाबो, बनसुवा लाबोबाबो मोननांगौल' रायजो राजाफोरनि थाखाय बड'लेण्डआ जानांगौ। सिस्टेमजोंबाबो सोमावसारनानैबाबो। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो हाबाफारि लादों, बेबो बड'लेण्डनि थाखाय नङा। बिटिआर एकर्डखौ आखरै आखर पालन खालामनांगौनि सार्थआव आरो 125 बिलनि सायाव। दा मोनसे खोथाखौ सानदों रायजो राजाफ्रा, बा जोंबाबो सानदों जे बिथांमोना थारैनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति होननानै साइन होबोनायखायसो दिनै एबसुआ बड'लेण्डखौ दाबि खालामनो हायाखै नामा? दा एबसु बादि मोनसे गोथार आफाद, गोथार संगठनाव फोथायनानै रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों, मदद हरदों। पार्टिया आलादा आलादा जाबाबो बिथांमोनखौ मदद खालामदों। बेल' नङा जे इउपिपिएल नाल' दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव थांनानै हेफाजाब हैदों, बे नङा। बिपिएफआनो होन, बिजेपिआनो होन, इउपिपिएलआनो होन, कंग्रेसआनो होन, जेखि आफादनि जाया मानो गामिनि थ्रुयै बयबो थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव हेफाजाब होदों। रेल लामा जिरायनाय, हाइवे, नेसनेल हाइवे बन्द खालामनाय, बेफ्राव ओंखाम संनानै जाहैलायनाय। दा रायजो राजाफोरखौ मानो फोथायखेबस' खालामखो? माला रायजो राजाफ्रा बिटिआरखौ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै गनायनानै लाखो? माब्लानिफ्राय बिटिआरआ बर' रायजो राजाफोरनि फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाफेरखो? बेथ' रायजो राजाफोरखौ बिट्रे खालामनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादना। फोरमाना रोखा रोखा मोनबाय, जायनि जाहोनाव बिथांमोना बड'लेण्ड बिनो हाला। मानो? बेनि जोबथा सुक्ति होननानै लिरनानै लाबोखाबाय। आरे बाबा, बर'फोरनिथ' बिटिआरआ मालाबाबो जोबथा जानो हाया। बेफोर खोथाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेफोरखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। आरो जोबनायाव नैबे दिपेन बर' बिथां बुंनायखौ ससे नोंथांमोना नायनानै लादो आरो कमेन्ट्स हरबानो जाबाय। प्रखन्डा एनडिबि सारिता गोट और इउपिपिओ प्राय 6টাকে সংগঠনে 2020 27 জানুৱাৰী বড়ো শান্তি চুক্তি, যাক নেকি বিটিআৰ নামেৰে সকলোৱে জানে, এই শান্তি চুক্তি খুব আগ্ৰহেৰে শান্তি স্বাৰ্থত আৰু বিটিআৰক অধিক ক্ষমতা সম্পন্ন উদ্দেশ্যে
অসমত থকা বড়োসকলক আগুৱাই নিয়া, বিটিআৰত থকা বড়োসকলক আগুৱাই নিয়া, কাৰ্বি আংলং সকলোৰে অধিকাৰক সামৰি পেলাই এটা ভাল এটা শান্তি চুক্তি সম্পাদিত হৈছিল। এই কথাটো চবেই জানে। কিন্তু 2020 27 জানুৱাৰীৰ পৰা আজি 2025 এই পৰ্যন্ত যদি আজি তাৰিখটো ক'ব লাগে যে 21 অক্টোবৰ, তো এই 5টা বছৰত যিসমূহ মূল দফা আছিল, আমাৰ দাবী আছিল যে ভাৰত চৰকাৰে এই চুক্তিৰ যি মূল আত্মা, যি দফা, ইয়াত যি লিখা আছে যে 4.3 যে বড়ো শান্তি চুক্তিক আখৰে আখৰে পালন কৰিব লাগে। এইকাৰণে লাগে যে 125 যি এমেণ্ডমেণ্ট আছিল 2019-ত, সেইটো ৰাজ্যসভাত টেবল কৰা হৈছিল। তাত 280 আৰ্টিকলটো সংশোধন কৰি পেলাই 6 শিডিউলক BTC বা কাৰ্বি আংলং, ডিমা হাছাও বা 10টা যি 6 শিডিউল আছে নৰ্থ ইষ্টত, এইটো অধিক ক্ষমতা সম্পন্ন দিব লাগে। তাত সমষ্টি মানে বঢ়াই নিয়া বা সমষ্টি মানে তাত বৃদ্ধিৰ কথা আছে, তাত পাৱাৰ এণ্ড ফাংচন বৃদ্ধিৰ কথা আছে, সকলো কথা তাত সন্নিৱিষ্ট আছে। সেই যি বিল, সেই বিধেয়কখন পাৰিত কৰাৰ কাৰণে যোৱা জুলাই মাহত আমি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক সাক্ষাৎ কৰিছিলোঁ। তাৰপিছত আমি যোৱা আগষ্ট মাহত আমি কেন্দ্ৰীয় গৃহ সচিব গোবিন্দ মোহন ডাঙৰীয়াক আমি সাক্ষাৎ কৰিছিলোঁ। আৰু সাক্ষাতৰ সময়ত আমি স্পষ্ট আকাৰে কৈছিল যে যিকোনো বিনিময়ক বিধেয়ক পাছ কৰিব লাগে, 125 এমেণ্ডমেণ্ট আৰ্টিকল 280 পাৰিত কৰিব। So thank you very much for watching. Love you all.